फैफिनदो आसा चिरां बिजनीनि सानजा फसलबारि गामिनि बिलिफां बसुमतारीनि बिसि आसा बसुमतारी आरो उन्दै फिसाजोआ बहाबा जानगारना दं। चिरां जिल्ला बिजनी महकुमा बर' बाजार थानायाव गोग्लैनाय सानजा फसलबारि गामिनि मुस्रि बिलिफां बसुमतारीनि गावनि बिसि आसा बसुमतारी आरो उन्दै फिसाजोआ बहाबा जानगारना दं होनना फोरमायो। बिलिफां बसुमतारीया फैफिननो खावलायहरो गाबनानै दुखुजों लोगोसे रायजो राजानिसिमबो सोरबाफोर मिथियोब्ला खौरां हरनो खावलायहरदों। 9101728099732599 फन नङाव फोरमायबावनाय बायदिब्ला सोरबा हौवाजों दंहैयो नाथाय बेनि जेबो थं मिथिया होननाबो फोरमायो। फैफिनदो आसा आंनोबो दाबो लागोन फैफिनोबा खुलुमबाय। आं सानजा फुलाबारि बिजनि आंनि हिनजावा दा गोमानानै दं। मास मोननै मोनथामसो जाबाय। फैगौबा लामा नायबाय थादोंमोन आं। ओमफ्राय दा फैबाय बायोबा आं लाफिनगोन। फिसाजोबो दङ उन्दै, बेबो माबाल' जादों, मास मोननैल' जादोंमोन गथ'आ। बेखौनो सोरजों थांखो सोरजों माखो आंबो मोजां मिथिया। दा ओमफ्राय आं बिमा फिसाखौ फैबा लाफिनगोन। बेखिनियावनो मानसिया जगाजग दंना गैया? मानसिया खम ओरैनो सम सम जगाजग थायो। ओमफ्राय थानाय जायगाखौ मोजां खिन्थाहरा। ओरैनो अबाव दं होननानै मिथियो? बेखौथ' गावबो खिन्थाहरनाय मथेबाथ' दिल्लीयाव होनना बुंहरदों। ओमफ्राय मा जायगा बेखौबो खिन्थाहरनो रोङा, खालि दिल्लीखौल' बुंहरबाय थायो। मानो थांनो सोरजों थांदों एसेसो आन्दाज खालामनो नामा? आन्दाजआ दङ दंनाया, हौवाजों दंहैयो। सोरजों? हौवानि माबाखौ डिटेल्सखौ मोनाखै। हौवानि फट' दङ गावजों बुजाबनानै लानाय, बेखौ आं होनो हागोन। रायजो राजाफोरखौ नुयोबा नोंथांनो फोरमायहरनो मा खावलायो? रायजो राजाफोरखौ आं खावलायहरोदि बायसान्स नुबाय बायोबा हमनानै खिन्थाहरनाय। दा नोंथाङा नोंथांनि बिसि गैयियाव माबायदि सोलिगासिनो? आं दा खस्थ'आव दङ। माबायदि खस्थ' सोलिगासिनो? ओरैनो आइमोनाबो मेगन नुला, ओंखाम संनाय मानायफ्राव एखमबा गावनो ओंखाम खुरना होयो, गावनो गाख्लायना होयो। माबाफोर बुंहरनो गोसो जादों नामा नोंनि हिनजावखौ? फैफिनदो आसा आंनोबो दाबो लागोन फैफिनोबा। एथ' गथ' गोरलैखौ मा खालामहैखो नोङो? आं आजावफिनगोन। माबाफोर नोंथांमोननि गेजेराव माबाफोर भुल बुजाबुजिफोर जादों नामा? नांलाय खमलाय माबाफोर? नांलाय खमलायाथ' गैया गैनाया। गाव आं कम्पानियाव थांबानो फैयो। ओमफ्राय सिगाङाव नानि गोरलै मोनै समाव एसे मोजां रायज्लायहरदोंमोन। नानि गोरलै मोननायाव न'आव फैदों, आं कम्पानियाव थांबायमोन। बिनिफ्रायनो बोरै जालांखो, सोरजों रायलायो सोरजों मायो। आं फन हरबा आंनि फनखौनो रिसिभ खालामला, दानहरबाय थायो। मिस कल होबाबो हरफिना। नैबेयाव आङो बुंमोननो फन हरनानै खिन्थाहरबाय थायोमोन। माने दासिमाव फैफिनबानो नोंथाङा गनायगोन? फैफिनबानो आं दाबो गनायफिनगोन, आं बजबना लाफिनगोन।